खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिपिएफनि सेउलि महिलारिनाव 540 मिलियन रांनिबो बांसिन सम्पति, 37 बेंक एकाउन्ट आरो 32 गारिफोर दं। 49 बोसोर बैसोनि बिथाङा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिनि) गाहाय मावख' कक्राझार बियाबनिफ्राय बिसायख'थियाव आगान होगासिनो दं, जेराव बिथांनि फिसाय हाग्रामा महिलारिया दोलोनि गाहाय। बिथाङा बिसायख'थिनि एफिडेभिटआव गोबां रांनि सम्पति फोसावदों। रांखान्थि आयदायाव पस्ट ग्रेजुएट सेउलि महिलारिया 25 निबो बांसिन आबाद आरो आबाद नङै हानि बिगोमा, गासै 37 बेंक एकाउन्टआव रां जमा दं आरो 32 गारिफोर दं, जायफोरनि बांसिनानो गेदेर लुनाय मावथांखिफोराव बाहायनाय जायो। बिथाङा 2024-25 रांखान्थियारि बोसोराव 9.33 कौटि रां खामायनायनि फोरमायथि होदों। गावनि बिसायख'थिनि एफिडेभिटआव बिपिएफनि बिजाथिया बुंदों दि बियो सासे फालांगिरि आइजो आरो समाज सिबियारि, फारसेथिं बिनि फिसायआ सासे राजखान्थियारि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि। बिथांहा 30.51 कौटि रांनि सम्पति दं। बिथाङा मोनसे फालांगियारि फसंथाननो 40 लाख रांनि दाहारबो होदों। सेउलि महिलारिनि आखायाव 32.50 लाख रांसो बेसेननि 220 ग्राम सनानि गहेनाफोरबो दं। हाग्रामा महिलारिनि दिदोम सम्पतिनि बेसेना 23.53 कौटि रां आरो बिनि बिसिनि दिदोम सम्पतिनि बेसेना 5.49 कौटि रां। गुबुन मोनसे खौराङाव दङ जुबिन क्षेत्रआव सैमानि गाग्लोबनायाव गिखांनाय सोमजिदों, गथ'आ जोखोम जादों। सनापुरनि जुबिन क्षेत्रआव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे फैनाय सासे उन्दै हिन्जावसाखौ मासे सैमाया गाग्लोबनायनि उनाव दावबायारिफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। खौरां मोन्नाय बादिब्ला सैमाया गथ'नि खावलाय आरो आखाइयाव अरो, जायनि जाहोनाव जाथाय जायगायाव दुंहाव थासारि सोमजिदों। जोखोम जानाय गथ'खौ थाबैनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला बे एखे सैमाया सिगां गुबुन सानै सुबुंखौ गाग्लोबदोंमोन होनना खौरां मोन्नाय जायो, जायनि जाहोनाव बे जायगायाव रैखाथिखौ लानानै जिंगासिदों। पुलिसआ जुनार रैखाथि बिफाननो खौरां होदों आरो इयुनाव बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय आरोबाव राहा लानायनि मिजिंथिनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ 22 फेब्रुआरि खालि गोमानायनि उनाव 3 बोसोर बैसोनि हिन्जावसानि गोथै सह'खौ खावसे गलिनाय हालोदाव मोन्नाय जादों। मोनसे बिखा सोमावग्लुंनाय जाथाया टेंगाघाट पुलिस थानानि सिङाव थानाय चरासुंगी गामिनि गासै ओनसोलाव सोमोनांहोदों, जेराव मैया फुंनि समाव सासे 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि जिउ गैयै गोथै सह'खौ मोन्नाय जादों। 22 फेब्रुआरिनिफ्राय गोमानानै थानाय राज मुरानि फिसाजो आमाचि मुरा होननानै सिनायथि मोन्नाय जादों। बिथांनि गोमानायनि जाहोनाव नखरा दुखुआव गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोनहा टेंगाघाट पुलिस थानायाव अजद होयो आरो खाथि खालानि ओनसोलाव गुवारै नायबिजिरो। दुखुनांथावै बिसोरनि नाजानाया जेबो फिथाय मोनाखैमोन। मैया फुङाव जेब्ला राज मुराया गावनि न'नि साखाथियाव औवा दाननाय समाव मोनसे हाखराव माबा मोनसे सन्देह गोनां मुवा नुदोंमोन, अब्ला खाथिनिफ्राय नायबिजिरनायाव बियो मिथियो दि बेयो बिनि गोमानाय फिसाजोनि गलिनाय गोथै सह'। बे जाथायनि बागै थाबैनो जायगानि गामियारि आरो गामिनि गाहायनो खौरां हरनाय जायो आरो बेनि उनाव टेंगाघाट पुलिसनो खौरां हरो। सासे मेजिस्ट्रेटजों लोगोसे गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरा खावसे गलिनाय गोथै सह'खौ बोखांनो थाखाय जाथायथिलियाव सौहैयो। बेनि उनाव गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि AMCHआव दैथायहरनाय जायो। दासिम टेंगाघाट पुलिसआ बे जाथायनि सायाव जेबो खौरां मोनाखै, नाथाय बिथांमोनहा सुबुं समाजखौ गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खोथा होदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ दिल्लीनि करल बागआव जंगदेवालान थानसालि साखाथियाव डाबल डेकार बासआ बेलथायनानै सानै सुबुंनि जिउ खहा। गोदान दिल्लीयाव मंगलबारनि हर गेजेराव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जायो, जेब्ला गंसे डाबल डेकार स्लिपार बासआ मुकुब करल बाग ओनसोलाव बेलथायनानै गोग्लैयो। बे जाथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो।
बे बासआ राजस्थाननि जयपुरनिफ्राय फैबाय थानाय समावनो फुंनि 1 रिंगासोआव जन्देवालान मन्दिरनि खाथियाव कन्ट्रल खोमायो। जाब्रबथायनि समाव बासआव सा 25सो दावबायारिफोर थांगासिनो दंमोन। गिबि रिपर्टनि बादिब्ला बे जाब्रबथायाव सा 23 दावबायारिफोरा जोखोम जायो। बिसोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जायो। इमारजेन्सि हान्जाफोरा गोबाव खालामाजासे जाथाय जायगायाव सौहैयो आरो रैखाथि हाबाफारि जागायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ कलकातानि सोमोनांथाव जाथाय। फिसाज्लाया बिमाखौ बुथारनानै गहेना लानानै खारखोमालाङो। साहा कलकातानि बागुइहाटीआव सासे फिसाज्लाया फिन जुलि लानायनि जाहोनाव रागा जोंनानै बिमाखौ गोदोना सेरथेनानै बुथारदों। जाथायनि उनाव दायनिगिरिया खथाखौ फांथेनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। पुलिसआ गोथै सहखौ गावनि आवथायाव लानानै पस्टमर्टेमनि थाखाय फाहामसालियाव दैथायहरदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला रन्जित चक्रबर्ती आरो बिथांनि बिसि रुमा चक्रबर्तीया बागुइहाटीनि जगतपुर ओनसोलाव कोटफुलनि साखाथियाव गंसे भारानि ग्राउन्ड फ्ल'रनि फ्लेटआव थायोमोन। बिथांमोनहा बे फ्लेटखौ 6 दानसोनि सिगां भारायाव लादोंमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला मंगलबारखालि रुमानि गिबि हाबानि फिसाज्ला रुद्रदीपआ फ्लेटआव फैनानै बिमाजों थादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला जुलि जानायनि थिरांथाखौ लानानै बिमा आरो फिसाज्लानि गेजेराव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादों। जोबनायाव थासारिया मोनसे खैफोद गोनां बिन्दोसिम बारायो, जायनि जाहोनाव देहायारि नांलाय खमलाय जादों। दायनिगिरिया रागा जोंनानै बिमाखौ जोमग्राजों गोदोना सेरथेनानै बुथारो आरो सना गहेनाफोरखौ लानानै खारखोमालाङो। गोथै सहखौ बुधबार फुङाव पस्टमर्टेम आनजादनि थाखाय आर.जि.कार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। गिबि पस्टमर्टेम रिपर्ट मोनखांनायनि उनाव थैनायनि गुबै जाहोनखौ थि खालामनाय जागोन। आइजोनि फिसायआ होनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै केस रेजिस्टार खालामनाय जादों। आइजोनि गिबि जुलिनि फिसाज्ला एबा दायनिगिरिखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। जायगानि थागिबिफोरखौ सोंनाय फिननायनि उनाव पुलिसआ मिथिनो मोनो दि फिसाज्लाया सासे ड्राग्सनि एडिक्ट।